एमए खौ फरायबाय थादोंमोन 2012 मायथाइयाव आं एमए खौ कमप्लिट खालामदों फार्स्टआव बिएससि कमप्लिट खालामबाय बेनि उनाव बिएड कमप्लिट खालामबाय बेनि उनाव एमए खौ कमप्लिट खालामदोंमोन आरो बे एखे समावनो बिटिआर निफ्राय बिटिसि निफ्राय मोनसे कम्पिटिसन ओंखारदों साब इन्सपेक्टर स्कुलनि बेयाव नागिरदोंमोन एसआइनि जे 10 बोसोर मिनिमाम टिचिं एक्सपिरियेन्स थानांगौ आरो बिएड थानांगौ होननानै अब्ला आंनिया मेकआप जाबाय टाइमा जे आं 10 बोसोर मास्टारबो मावबाय आबसुबो थाबाय 10 बोसोर बेथ' बारो बेजों खोथा गैया एनएसडीआव खामानि मावबाय बिदिनो समा बारलांनायनि गेजेरजों जेब्ला समा थाब जाबाय आं साब इन्सपेक्टर स्कुलाव आं एप्लाइ खालामदोंमोन आरो गोबाङैनो 2013 आव इन्टारभिउआवबो मोजां जादों मेलेमानो बारा गैयामोन किन्तु नाजानाया दंमोन मेलेमा एसे खमानोमोन किन्तु नाजानाया दंमोन बेनि थाखायनो इन्टारभिउआवबो मोजां जादों बेनि उनाव सानसेखालि आसाम ट्रिबुनाव नुबाय भुमिधर बर' बिथाङा साब इन्सपेक्टर स्कुलाव 5 रेंक मोनबाय बिटिआरआव आसाम ट्रिबुनाव आं नुबाय नुनानै बिराद गोजोनबाय आं 5 रेंकआव मोनदोंमोन आरो बिटिआरआव बिटिसि So, बेबायदिनो नाजा फैनानै साब इन्सपेक्टराव जइन जाबाय 2013 मायथाइयाव नाथाय खाफाल मोजां खोमा एखे बोसोरावनो 2013 आव स्कुल प्रभिन्सियेलाइज जाबाय नाथाय बे एखे समावनो मा जाबाय आं जेहेतु साब इन्सपेक्टराव जइन जाबाय नालाय बे एखे समावनो बै हाई स्कुलाव आंनि एपइन्टमेन्ट लेटार फैदों आरो बे एखे समावनो सेकार एमइ स्कुलाव आंनि एपइन्टमेन्ट लेटार फैदों गांथाब साख्रि फैदों आंहा 2013 आव औ 2013 आव आं मोननै साख्रि रिजाइन होनो गोनां जादों दा बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हायो मानसिया नाजाथाबोब्ला फोथायनाय थायोब्ला सेल्फ कन्फिडेन्स थायोबा डेडिकेटेडलि जुदि खामानि मावोब्ला बेनि स्पिरिचुवेल डेभेलपमेन्टआ सानफ्रोमबो थागोन आरो बे मानसिया साक्सेस जानो हायो होननानै आंहा फोथायनाय दङ बेबायदिनो दिनै साख्रि मावै मावै बावैसो सिगाङाव साब इन्सपेक्टरनि उनाव उदालगुरियावबो आंखौ बोसोरसे बिअ सान्स होखांबाय डाइरेक्टरनिफ्राय आरो बे बोसोरसेनि उनाव दायो भेरगावआव डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल्स बे सान्सखौ गभर्नमेन्टआ आंनो होनानै दोनो मोनसे साब डिभिजनाव सासे डिपुटि इन्सपेक्टर अफ स्कुल्स थायो आरो आं खाग्राबारि हालामनि हाग्राबारि गेजेरनि सासे सुबुं आं बिराद गोरों गोरा न'खरनिबो मानसि नङा आं बिराद मोनसे गोरों गोरा समाजनिफ्राय देरबोनाय नङा खिन्थु नाजाथाबनाया दङ दा जियानो जा मानो रायजो राजा नोंथांमोन आंनि फंनैसो बाथ्राखौ बेबायदियैनो नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय जोबथारनायाव मोनसे खोथा आं खावलायनो नागिरदों सुंथाबै जे जिउआव साक्सेस जानोब्ला मानसिनो खिन्थु आनान गसाइनि बोर अननाय बेखौ खिन्थु सानफ्रोमबो नांगोन फोथायनाय अननाय सिबिनाय बेखौ सानफ्रोमबो नांगोन आरो मा नांगोन गावखौनो गाव दबथायनाय बेखौ सानफ्रोमबो नांगोन नोंथांमोना मोनथिगौ इंलिसाव मोनसे सोदोब दं हलिस्टिक डेभेलपमेन्ट होननानै बुंदों बे अल राउन्ड डेभेलपमेन्ट जुदि जानांगौब्ला मानसिया गासै एंगेलावनो नलेजखौ जों लानांगोन आरो अल राउन्ड जुदि डेभेलपमेन्ट जुदि जानांगौब्ला नाम्बार 1 खिन्थु नोंथांमोननि फिजिकेल डेभेलपमेन्टआ जाथारनांगोन फिजिकेल डेभेलपमेन्ट जायोब्ला नोंथांनि गोसोआ मोजाङै थागोन फिजिकेलि नोंथाङा जुदि डेभेलपब्ला नोंथांनि माइन्ड एन्ड हार्ट बे सानफ्रोमबो मोजाङै थागोन थाया होमबा आरो ससियेल स्किलफुल जानांगोन नोंथांमोना ससियेल स्किलफुल जानांगोन ससियेल सेन्स थानांगोन समाज मोजां मोननाय जानांगोन मानसि मोजां मोननाय जानांगोन मानसिनि सिबिनो गोरों जानांगोन अब्ला साक्सेस जागोन आरो इमोसनेल डेभेलपमेन्टआ सानफ्रोमबो जानांगोन दिनै बावैसो सिगाङाव आदाया गावनि जिउ जारिमिनखौ बुंनायाव बेनिफ्राय मोदै गदों मानो गदों वाइ दिस इज हेपेनिं बिथांनि इमोसनेल डेभेलपमेन्ट जानानै दङ बिथांनि गोसो सिंनिफ्राय ओंखारदों बे नाटकनि ड्रामानि गाबलानाय नङा आंनि सिनेमानि बिथांनि गोसो सिंनिफ्राय बे इमोसनेलि फैदों आरो बे इमोसनेल डेभेलपमेन्टआ नोंथांमोना थानांगोन दिनै दुखुनि समाव मानसिखौ दुखु हिसाबै नोंथाङा हेल्प खालामनो हानांगोन सुखुनि समाव सुखु हिसाबै हेल्प खालामनो हानांगोन गाव देरहानो थाखाय नोंथांमोना नाजाथाबबाय थानांगोन दिस इज द इमोसनेल डेभेलपमेन्ट इंटेलेक्चुअल डेभेलपमेन्ट थानांगोन बेजों लोगोसे मानसिया इंटेलेक्चुअल जानांगोन इंटेलेक्चुअल जेब्ला डेभेलपमेन्ट जागोन मानसि सासेया सानफ्रोमबो समायना जायो खोनासंथावना जायो बिथांनि खोथाया बिथांनि बानबुंथिया खोनासंथावना जायो जोंनि समाजनि थाखाय न'खरनि थाखाय गावनि जिउनि थाखाय जियानो जाया मानो गोलाव खोथा बुंलिया इन्टारेक्शन सेसन दङ खिन्थु आं बुंगोन मोनसे खोथा दिस इज फर द फार्स्ट टाइम इन माय लाइफ
I never participated in such what to say interaction session or this type of religious meeting. Okay. Into I am from Bodo medium background. I am from Bodo medium background. I am Bodo medium फरायदों आरो Bodo medium फरायनानै आं जेबो difficulty मोनाखै लाइफआव. Bodo medium फरायनाय आरो Bodo medium फरायनानै दिनैसिम आं नाजानायनि गेजेरजों रायजो राजा अननायनि गेजेरजों आफा बोराइ बाथौनि अनसायनायनि गेजेरजों आं दिनै बे स्टेजसिम सफैनो हादों। गोलाव खोथा बुंलिया बयनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय आफा बोराइ बाथौआ अराय अनसायहरथों बयनिबो जै जाथों। थेंक इउ नमस्कार।